खुलुमबाय बिटिआर निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सौहैनाय बायदि। बिकेडब्लिउएसि नि सिएम महिनीश्वर बसुमतारी बिथांखौ मैया धेमाजि जिल्लायाव बरायदों। बिथांखौ गोलाव सम 34 बोसोर एनडिबि आफादाव थानानै बर' माहारिनि थाखाय गावखौ बाउसोमबोनाय बिथाङा जांख्रिथायारि बिर जोहोलाव राजिब बसुमतारी आफादगिरि मुं बि साइक्लंआ हरखाबै हार्ट एटेक जानानै सिलगुरि गंसे देहा फाहामसालियाव थिसनसेयावबो बिथाङा मैया फुंनि 2 रिंगायाव रुंसारि जानाङो। बिथांनि हरखाबै रुंसारि जानायखौ ओनसोलनाङैनो रायजो राजाफोरा बयबो दाहार फोरमायदों एबा दुखु फोरमायदों। 12 बोसोर बैसोनि सासे हिनजावसाया जियाराया 36 किल'मिटार बांद्राय वाटसिं लैथोआव 8 घन्टा 40 मिनिट सानस्रिना बुहुमाव मुंदांखा जानो हाबाय। मख'जाथाव दि बिथाङा 10 बोसोरनिफ्रायनो सानस्रिनायखौ सोलोंबोदोंमोन होननानै फोरमायदों। स्विमिं फ्रीडम अफ इन्डियानि लेङाइ आफादगिरि अफन्स दत्तीनिफ्राय गांसे आर'जलाइ गथायो आरो बिखौ साबायखर बावो। मैया रायजो केबिनेट सावरायलायनायाव बाहागो लानाय सोद्रोमाफोरा जाबाय सर्बानन्द सन'वाल, अतुल बरा, प्रमिला रानी ब्रह्म, चन्द्र महन पाटवारी, परिमल सुक्रबदासतातर, कसातर। बे थिरांथा लानायफोरा जाहैबाय बड'लेण्ड सिटिसि कलेज गायसंनाय, बड'लेण्ड जौगाखां मुंनि मोनसे गोदान बिफान खुलिनानै होनाय, थिरांथा लायो आरो 580 गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ रिगुलार खालामना होनाय एबा सरकारि खालामनानै होनाय। साहा श्रमिकनि रांखौ 167 रांनिफ्राय 217 राङाव खालामना होनाय। बिदिनो बायदि रोखोमनि बिथांखि थिरांथा खालामनानै लायो। रागाम हाबाफारिया सानथामनि हाबाफारि लानानै दिनै जोबनानै थांगोन। मैयानि दिनावहाय माखासे बिथांखि लायो। प्रमद बर'आ सावथुन दिहुनग्राफोरनो माखासे 50 लाख करै होगोन होननानै बुंदों आरो बे 50 लाख फिल्म इन्डास्ट्रियाव खामानि मावग्राफोरनो 50 लाख दिहुननानै होगोन एबा खामानि मावनायाव खामानिखौ मावफुंहोनो थाखाय माखासे रां अनसुंथाइ होगोन आरो बेखौ फिल्म इन्डास्ट्रिखौ जौगानायनि थाखाय उनावबो खामानि मावलांबाय थागोन आरो बेखौ फिल्म इन्डास्ट्रिखौ सिनायथि होनो एबा जौगाहोनो थाखाय बिहोमा होलांबाय थागोन होननानै बुंदों बिथां प्रमद बर'।